खुलुमबाय बडोलेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडियो आं हायनार्सि गयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। रामफबिलाव लामा जाब्रबथायजों सासे बारग' एनडिबिनि हरखाब जिउ खहा। उदालगुरि, बिसनाथ आरो तिनिसुकिया जिल्लायाव हाग्रानि मैदेरनि दुम दाखाल। मोनबा फरायसा आफादनि थान्दैफोरा आसाम मेघालयनि सिमायारि गामिफोराव नायदिंहैगोन। फिसायनि दानस'नाय खर'खौ लानानै गावखौनो थानायाव गथायदों। चिरां जिल्लानि गासैबो पिकनिक स्पटफोरखौ जिल्ला बेंगिरिया बन्द' फोसावबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। मोनसे दुखुनांथाव जाथाय। क'क्राझार जिल्लानि रामफबिलाव बगरनागावथिं थांनाय तिनिआलि लामायाव हरखाबै गंसे गिदिर ट्राकजों सौग्रावनानै जायगायावनो जिउ गोमायो। मख'जाथावदि थांनाय सुक्रुबारखालि बेलासिनि 3 रिंगासो समाव बारग' एनडिबिनि सासे सोद्रोमाया सेरफांगुरि फारसेनिफ्राय गावनि गामि बदमाबिल फारसे फैबाय थानाय समावनो हरखाब गंसे गिदिर ट्राकजों सौग्रावो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बे जाथायाव जिउ गोमानाय सुबुङा पदमाबिल गामिनि 36 बोसोरनि सुग्लाय बसुमतारी होनना मिथिनाय जादों। आसामनि दाब दाब जिल्लायाव आथिखालाव हाग्रानि मैदेरा जोबोद दुमदाखाल खालामफैगासिनो। सानफ्रामबो हाग्रानि मैदेरा गामियाव फैनानै माबा नङा माबा मोनसे खहा खालामलांनाया आथिखालाव गोदान बाथ्रा नंला। सुक्रुबारखालि मोनायाव उदालगुरि जिल्लानि डिमाखासि ओनसोलनि बङारजुलि सादुकुसि साहा बागान ओनसोलाव बरन्ति हाग्रामानिफ्राय फैनाय फालोसे मैदेरा गोबां न' बां सिफायनानै होलांदों। हाग्रानि मैदेरा हराव फैनानै गासै 7 नखरखौ थेर-बेथेर खालामलांदों। उका दैमारि, जयराज शर्मा, मासुम इक्का, गपाल पाकल, बिजय कुन्डु पाल, महन मासे आरो जेम्स कुन्डु पालमोननि न'खौ सिफायलांनानै गोबां खहा खालामलांदों। बेनि अनगायैबो बिसनाथ जिल्लानि हेलेम ओनसोलारि रौमारि बिजुलियाव बुराय दैमा जिंनि फैलाव हायाव आबादारिफ्रा मावनाय आबादफोरखौ जानानै गोबां खहा खालामलांदों। आबादारिफ्रा मिथिहोनाय बादिब्ला आलु, कबि, मुला, लाइ, टमेट' आरो गोबां रोखोमनि गोजां बोथोराव मावनाय आबादखौ जानानै गोबां खहा खालामलांदों। आथिखालाव आबादारिफोरा सोरखारनिफ्राय खहा सुफुंनायनि थाखाय राङारि अनसुंथाइ लुबैदों। ओजोंहाय तिनिसुकिया जिल्लानि जागनाव हाग्रानि मैदेरा गामियाव फैनानै गोबां निखावरि सुबुंनि न'खौ सुक्रुबारखालि हराव सिफायलांदों। आथिखालाव आसाम आरो मेघालय सोरखारा मोन्नैबो रायजोनि सिमायारि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय राहा लानाय आरो बेखौ अरायजो सुस्रांनायनि थांखिजों 50% होलायनाय आरो नागारनाय फर्मुलाखौ मोजाङै नायबिजिरफिनबावनो आसामनि गासै मोनबा हारिनि फरायसा आफाद फारियै आसु, एबसु, एनसु, गार' फरायसा आफाद आरो राभा फरायसा आफादनि माखासे थान्दैफ्रा नायगिदिंहैग्रोगोन होननानै आसुनि गाहाय बोसोनगिरि डक्टर समुरजल भट्टाचार्यआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मानो होनोब्ला आथिखालाव गासै मोन 12 सिमायारि ओनसोलाव गोरोबलायै जेंनाखौ सुस्रांनोब्ला बै ओनसोलनि गामियारि रायजो राजानि साननाय हनाय आरो लुबैनाय एबा बुंनाय रावफोरखौ माहारियारि आफादफ्रा मिथिनानै लाग्रोनांगोन होननानै डक्टर समुरजल भट्टाचार्यआ बुंबावदों। मोनसे सोमोनांथाव जाथाय। मध्य प्रदेशनि गंसे नखराव सासे आइजोआ गावनि फिसायखौ बुथारनानै पुलिस थानायाव गावखौनो गथायदों। मख'जाथावदि बसन्तराया मुंनि सासे आइजोआ हाबा जाजेननायनिफ्रायनो गावनि फिसायजों मोजाङै संसारखौ मोनजाबोआखै। जौ लोंना फैनानै बिसिजों नांलाय खमलाय खालामबोबाय थादोंमोन। बिसोरनि हाबा जानाया 25 बोसोर जाबायमोन आरो सासे फिसाज्लाबो दंमोन। सुलुङाव मिथिहोनाय बादिब्ला बिसि बसन्तराया हरनि समाव फिसायनि गोदोनाखौ दानस'नानै खर'खौ लाना थानायाव गावखौनो पुलिसनि खाथियाव गथायहैदों। आथिखालाव पुलिसआ बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरगासिनो दं आरो दायनिगिरिखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। थामथि खोलोबनि महामारि कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया सानफ्रामबो बांनायनिफ्राय बांबोनायखौ नोजोर होनानै गुबुन गुबुन जिल्लाजों लोगोसे चिरां जिल्लानि रानीगाथोन, कालामाटी, आइपवालि, निज्लागुरि, मोनाबिलि, लावथि बायदि बायदि गासैबो पिकनिक स्पटखौ चिरां जिल्लानि जिल्ला खुंथाया बन्द' फोसावबाय। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन जायगाफोरजों लोगोसे बिटिआर ओनसोलावबो कर'ना भाइरासनि पजिटिभ केस मोननायखौ बारानिफ्राय बारा जाबोनायखौ नोजोर बोनानै चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिया जिल्लानि सिङाव थानाय गासै पिकनिक स्पटफोरखौ बन्द' फोसावनो गोनांथि जादों। बेनि अनगायैबो ओनसोलनि गासै सुबुंफोरखौ बेमारनिफ्राय बारग'नो थाखाय सोरखारा फोसावना होनाय नेमखान्थिफोरखौ मानिना सोलिनो खावलायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।